Hi, Zayli. Hi. What a surprise! Ha, ang simaw नुनाय सिख्लायासो माथो. माजोंथो फैखो नोंलाय फाग्लि थाबायना फैदों आं फै न' सिङाव फै जिराय फै अदे थौ फै जिराय फै मेरला बार दं जोंहा गरम सरम टेनसन गैया come in थु जिराय फै जिराय फै मा जाखो बिहा साला दिनै मा बुरखांखोबा खिबु फुरथिंसो जोगगासिनो होमालायगोन नामा दानो फै खिबुखौ एसे रेस्ट होदो आगै थां दै साफ्रा फुदुंना लायना फै थां एफा गोजाननिफ्राय फैनाय मेंना फैबाय बे आइदै आगै आगै सोर बेलाय मा नांगौ नोंलाय मा जागासोदो दिनलाय सैमा फाग्लाफ्रा सना थांबाय नामा थुत जाम्बि दे ना आगै बुंना मा सोर जानो लोगो र' आंनि एफा समायना मा जेबो नङा साला थां माबोरै थां बादुलि साला नोंख' साला टिसपियानि मोखां दे साया लोंदो दे नो बिस्किटाबो जादो आगै दैया फैबाय औ होफैबाय दे न'खरावलाय माबोरै दं नोंसा मोजाङानो दं गासैबो नोंसालाय जोंहा आगै साया फुदुंना होदोंना होआखै होदों नै लोंगासिनो दं औ दे लों जोंहाबो मोजाङानो दे हा दिनैलाय माबोरैथो फैनो मोनखो फैनो माने साया गोथाव जादोंना सना सरि सिस्टार औ जादों दे गोथाव या बे जेबो रोङा गोसोम मुलिया खिनानै खिबुखौनो सुनो रोङा बे मा साहा फुदुंनो रोंनो बेलाय गैला जोंहा हाबा हरनोसै बेखौ
जोबोद मोजां जाबाय yes मा बेथ' होनब्ला जोबोद मोजां बाथ्रा आइ औ ओइ मुर्ख खोनादोंना yes बेसे फैखो पार्सेन्टआलाय आइ yes 35 आफा मा जाखो आफा नों खुसि नङा नामा नंगौ आइ मानो नङा जानो ओइ मोखौ खोनादोंना आगोन रिजाल्टआ जोबोद मोजां जाबाय नो फैसा लांफैदो अमा बेदर लायदो पार्टि खालामसै जोंहा Apa? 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 Yeah! Oh no. Apa? Angna रिजाल्टआ जोबोद मोजां जाबाय नङा? पार्सेन्टआलाय बेसेबां फैखो 99.9% apa? नंगौ बै 0.1%आ बहा खारखो बै 0.1%खौ मानो लाबोनो हायासै नों साला मूर्ख Apa? 0.1% ल' सुदा बेखौलाय मानो नांबावगौ नाङासो होनना बुंदों नों साला कुकुर सोर सिख्लानि खोथा सानै सानै बै 0.1%खौ लाबोनो हायासै नोंनि बे खेबजुब सिख्लाफोरजों रायलायनाय खुगाखौ सेरखौ जोमना होगोन आं था दिनै लगनैनो था Apa? नाय दिनै नों ओंखाम मोनजागोनब्ला बै सिख्लानि खोथाखौ सानै सानैनो उदै बुंगोन नोंना आरामसे नोंबो Apa? मा आफा हा जानो हा बै 0.1%खौ मानो लाबोनो हायासै नों साला बै 0.1%खौ मानो लाबोनो हायाखै नों साला खुगा जंप्लिप्लि लानानै सिख्लाफोरजों रायलायनायखौ बाहायो साला बै 0.1%खौ लाबोनो हायासै नोङो WWE मारै मोनदों बै 0.1%खौ मानो लाबोनो हायासै र' साला पाकिस्तानी नों साला जानो खायो साला मूर्ख साला फरायनांगौ गियान गैया साला जुदा मूर्ख Sis, ada nodong na? सुर खिजानायलै बेलाय Hello sis, मा जाखो? जेबो जायाखै आदाया न'आव दंना? औ आदाया न'आवनो दं आदा ओइ आदा नै सोरबा फैदों सोरबा नङा सिस आं बिनि लोगो I am sorry आदा फै न'आव सफैदो औ दे दे जिरायदो बेयावनो अ दे जागोन दे जिरायनि आदा ओइ आदा मा जाखो kali? अरे kan राबायसो माथो क्या कर रहे हो यार आगोन सिगाङाव इज्जतखौनो डुबायगोन माथो सरि यार धनन्जय ए बुरखो माखाना बेराखो सेराव गानो दे जिराय आदा दे जागोन दे जिरायदो वाह एथ' हेन्डसाम सेंग्रा नायनानै मेगन थाइनैया गोजोन मोनलायबाय दे भाइ बुंदो मा खबर
आंना मोजाङानोलै नोंनालाय भाई आंनाबो दंखायानोसै माने अके ब्रा अके वाह मा क्यूट स्माइल बेनि बिमायालाय नारजिजों अमा बेदर जानानैसो खांनाय नामाब्रा वाय नागोरा मानसि नुवाखै नामा थाना साफ्रा फुदुंलाय थां दे भाई सिङाव जिरायनो फै थौ